दिनैनि हाबाफारियानो जादों जोंहा XNDP वेलफेयार एसोसिएशन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि अर्गानाइजआवहाय दिनै जुमदार ब्लकनि नैबे इजारागुरिनि कमिउनिटि हलावहाय जोंनि बारग' XNDP खौ लानानै मोनसे सावरायनाय मेल लादों आरो बे सावरायनाय मेला बेनो जोंहा नैबे 2025नि जे BTC इलेक्सन जानो गोनां दं दा बे बिसायख'थिखौ लानानै जोङो साफ्रोमखौबो जोंनि एक्सफोरखौहाय जोङो लेंहरदों आरो सुख दुख सावरायदों आरो सुख दुख सावरायनाया बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' NDP हिसाबै गासैबो जोंनि UPPL पार्टियावनो दंखायो आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जोंनि दानि जे BTCनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा BTCनि चिफ मानबोद्र प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार बे सरकारखौनो जोंहा 40टा समस्तियावबो जिखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो BTC 40टा समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि XNDP वेलफेयार एसोसिएशन बारग' बिथांमोन दङ बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेसेबागे गासिबो बे UPPL पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय UPPL खौनो देरहासार खालामगोन आरो जोंनि जे BTCनि चिफ मानबोद्र प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। सोर सोर बाहागो लादों दिनैनि सावरायनायाव? दिनैनि बे सावरायनायाव जोंहा बारग' NDP वेलफेयार एसोसिएशन हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बि बोलोगोरा बिथां फैदों, भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बि रुबु बिथां फैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला XNDP वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जिल्लानि प्रेसिडेन्टजों लोगोसे नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा गासै बेवहाय नुजाफैनो हादों। दिनैनि समाव जों नुनो मोनदों माने गोबां XNDPफ्रा गोनो गोथो जादों। दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दोलोखौ लानानै मा बुङो? नंगौ दिनै गणतन्त्र देश हिसाबै दिनै गुबुन गुबुन राजनिति दानो हागौ खिन्थु दिनै राजनिति दाबाबो दिनै जों सायख'नांगोन बिजिरनांगोन खारन दानायाथ' दादों खिन्थु दिनै जोङो बयबो गावनि बिबेकजों बिजिरनांगोन जाय पार्टिखौ थानानै दिनै देरहागोन ना देरहाया गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिफ्रा भट होगोन ना होआ बेखौ बुजिनांगोन। दा आङो बिथांमोननि सायाव आं बारा बाथ्राखौ बुंनो सानाखै दादों खिन्थु दिनै बिथांमोनहा देरहानायनि जैग'आव गैया आरो देरहानायनि पसिबिलिटियाव गैया बेनिखायनो आं खावलायदों दिनै जोङो गुबुन गुबुन पार्टि दादोंबाबो जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया। जोंहा UPPL दं, मोजां सरकार सालायदों, गोग्गो सरकार सालायदों, सान्थि फैदों, बयनिबो सायाव मोनसे फोथायनाय फैदों, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया दिनै बरायदों सान्थिखौ लानानै आरो बयबो दिनै UPPL आव हाबनानै जबदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ।